Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे लाइभ सेसनाव गोसो गोथारै बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोना गोबां कल खालामना सोंहरदों जायफोर बिग फेन थाख्लाय नार्जारी एक्टरनि स' बिथांमोना कल खालामना सोंहरदों आरो सोरबा मेसेज हरबावबाय नार्जारी होननायावहाय बेवहाय मा थाख्लाया नोंथांनि न'खरनि आदा असे नामा ओरैसो माने मेसेज हरबावदों आरोना स' आं बुंनि बेवहाय बिदि नङा जों लोगो मोननाया बारा गोबाव जायाखै आरो लोगोसे थाख्लाय नार्जारी एक्टरखौ आं गोबां समनिफ्रायनो जेब्ला बिथाङा गादोंमोन भिडिअ बानायदोंमोन अब्ला बै समनिफ्रायनो गोबां मोजां मोनो आं बिराद बिथांनि एक्टिंखौ आं बिराद फसायो दा खोथाया जाहैबाय गोबां मानसिफ्रा सोंदों कि थाख्लाय नार्जारी एक्टरा मा जाखो नोंथाङाथ' मैया अपारेसन जाखांनानै उन्दुदों होनना बुंदों ओमफ्राय दायो मा जाखो होननानै सोंहरदों स' बिनि गेजेराव आं बेखौ भिडिअखौथ' लाबोफिननो सानखादोंमोन गोबां सुबुंफ्रा बुंदों कि थाख्लाय नार्जारी एक्टरा जुदि आपडेट जाफिनोब्ला बा न' फारसे फैफिनोब्ला बेखौ खोन्थानानै हो स' माब्रै जादों बेखौ एसे इनफरमेसनखौ आपडेट खालामना हो स' आं बेखौनो लाना फैबाय नोंथांमोना सावगारिखौ एसे नायनानै लाग्रोबावदो बिथांनि सावगारिखौ नायदो बेनो जेब्ला आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव होखादोंमोन आं मैयाहाय जे जेब्ला बिथाङा मा होनो अपारेसन थियेटारावहाय बेवहाय जेब्ला हस्पिटालावहाय थांदोंमोन अब्ला बे समाव जिरायनायनि सम बे माने जिरायनानै बेयाव फट' लादोंमोन आं बिहरदोंमोन बे फट'खौ आरो बिथाङा बे फट'खौ हरदों आरो बेवहाय नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन जेब्ला बे समावहाय बिथाङा उन्दुदों एसे रेस्ट लादों अपारेसन खालामनायनि सिगां स' बे समनि फट' बे समनि सावगारि स' आं गासै डिटेल्सखौ नोंथांमोननि सायाव फोरमायलांगोन आरो बेनि गेजेरावहाय नोंथांमोननि सायावहाय आं बेखौनो बुंगोन कि बयनिबो जिउआवहाय माबा नङा माबा मोनसे खैफोद जायो रायजो राजाफोर आरो जों गुबुननि खैफोदखौ नुनानै माब्लाबाबो दामिनि आरो बे खैफोदा माब्लाबा समाव नोंनि फारसे फैफिननो हागौ स' बेनिखायनो आं नोंथांमोनखौबो रिकुवेस्ट खालामगोन आरोना जेनेबा आदा थाख्लायनि सायावसो जाहैबाय बे जेनेबा बे जाथाय जानाया नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेराव दायो दा नोंनि आरो आंनि गेजेरावबो माब्लाबा समाव जानो हालायगौलाय नङा होमबा स' बेनिखायनो जों मालाय जानायखौ मिनिनो नाङा आरो सोरबा सुबुंफोरा बुंदों कि एक्टरखौल' नायो मायो ओरै होनदों आरोना स' खोथाया मा बाथ्रा बुजिनांगौ आरो मा बाथ्रा बुजिखो मा साननांगौ आरो मा बाथ्रा बुजिखो जोंनि गेजेरावहाय अब्ला नों मा थाख्लाय नार्जारी एक्टरखौ बासिजानो बादोंमोन नामा बे मोनसे कुइसन जायो दै बेखौ गोसोआव लाखिखा जाय कमेन्ट खालामदोंमोन बेखौ आं कमेन्टखौ पिक खालामनानै देखायाखै आं नोंथांमोननि सिगाङावहाय खिन्थु कमेन्टखौ आङो बेखौ देखायनो हायो आङो बेखौ आंनियावल' नङा आरो गुबुननि निउस चेनेल पर्टेलाव होनायखौबो आं नुनो मोन्दों बेखौहाय बिदि आरोना स' गोसोआव लाखि माब्लाबाबो बे बाथ्राखौ माब्लाबाबो दा बुं जे कि मा एक्टरफोरखौल' नायनांगौ नाय नामा ओरैबायदि बेखौ माब्लाबाबो गोसोआव दा बुंखा आरो गोसोआव माब्लाबाबो दा लाखा आरोना माने साननानै लानाङा बेफोरबायदि बाथ्राखौ मिथिबाय बेसेबां मानसिखौ मदद खालामबोगासिनो दङ नोंथांमोना मोजां मदद खालामनायखौ नोंथांमोना नुवा मिथिबायना जेब्ला मोनसे एसे एनै बखिनो टाइम मोनगोन ना बैखौसो बखिगोन मिथिबाय स' बिनिखायनो नोंथांमोननि गेजेराव जाय मानसिया हेपिनेस लाबोयो न'खरावहाय मिनिनाय न'खराव एसे फेमिलि साथाम साब्रै न'खराव थायो आरो बैसोरनि गेजेराव नोंथांमोनहा मा बैसोर साथामनि गेजेराव नैबे आदा थाख्लायखौ नायनानै सम नोंथांमोननि न'खरनि फेमिलिया मिनियो खुसि जायो फाग्ला होलायबाय देन्जारखा बिराद रोंखागौ एक्टिं एकदमबारे होननानै ओरै आखाइ खबनानै नोंथांमोना बुंग्रा मिथिबायना स' बैफोरबायदि सुबुंखौ नोंथांमोनहा एकदम इसोरनि सायावहाय आर'ज गाबज्रिनानै होनांगौसो नाखि मा बायदिसिना खायसे सुबुंफ्रा मा एक्टर ओरै सोरै आरो बेफोरावबो बिदिना स' मोजां बाथ्रा आदा थाख्लाया सौहैसिगोन रङियानिफ्राय रङिया सस्ति हस्पिटालावहाय बिथांखौ दोनदोंमोन बिटिआरनि जा दैदेनगिरि मानगोनां शिब प्रमद बर' सारा बेखौ फाहामथाय होदों आरो बिथाङा गोबां गोजोननाय जासिहरबावदों दानि बावैसो आं रायज्लायबावदोंमोन बिथाङा गारियाव दंमोन ओमफ्राय बिनि गेजेराव आङो रायजो राजाफोरनि जे बिथांमोना बुंबाय जे आपडेटखौ लाबोफिनबाव स' जायनि जाहोनाव आं आपडेटखौ लाबोफिनबाय दे नोंथांमोननि सायावहाय बेनो आपडेटआ कि बिथाङा दा क'क्राझार फारसे फैफिनगासिनो दङ आं नुदोंमोन थाजाबावनो हाबावगौमोन थायोब्ला होननानै नङा होमबा स' मानो होनबा अपारेसनाथ' मैयासो जाथारदों बिथांनिया स' बिनिखायनो माने थाबाव होनांगौमोन आंबो आरो बिनि गेजेराव गावसोरबो सोरबा माने गावसोरनि जाय केयार खालामग्रा बिथांमोनाबो थाबाव होनांगौमोन डक्टराथ' गाबोनहाय ना मा गैया होनना बुंदों आरो बिनि गेजेराव बिथाङा फैनो हागोन बेखौ डक्टरा बुंदों जाहैदों स' बिनिखायनो बिथाङाबो बे फारसे फैबाय आं बेवहाय रायज्लायना बुंदोंमोन आं आदाखौ आदा नोङो डिउटियाव थांथ'नांला दायो माने दा माने 1 मान्थसो सुटि लागोन होनदों 1 मान्थ बा
1 मान्थजोंल' थोआ बिथांनि डिउटि मावनाया नङा होमबा खमावबो बिथांनि डिउटिया 3 मान्थससो खालामनांगोन आरोना थानांगोन आरोना माने सुथि आरोना बाट बिथाङा फोरमायबाय कि डिउटियावहाय बे गोदान बोसोराव थाङाब्ला एसे प्रब्लेम जायो थांथारनांगौ नायदो देहाखौ लानानैबाबो बिथाङा थांनांगोन डिउटि जानुवारि समावहाय मिथिबायना जानुवारि जेब्ला गोदान बोसोर जागोन अब्ला बे समावहाय बिथाङा थांगोन आरोना मिथिबायना भलियाम हो खोनायाखै आदसा भलियाम खोनायाखै नामा एबार खोनाबाय ना एबारथ' खोनानांसिगौ आसा खालामो नोंथांमोना खोनाफिनबाय रावखौ अके स' लेट्स स्टार्ट रायज्लायनायखौ बारा खोनायाखै मानि थाखाय रायज्लायनायखौ बारा खोनायाखै माने भलियामा बिदि जाबाय थादों नामा हेलौ एबार खोनाबाय ना खोनाबाय जानांगौ एबार ओके खोनाबाय जानांगौ ना एबार खोनाखादों दहायनिफ्रायनो खायसे मानसिफ्रा मानो खोनायाखै होननानै कनफिउज खालामो नङा होमबा अके स' नोंथांमोननि सिगां आं खोन्थाखाबाय देखायखाबाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा नैबे ब्रादार जोंहा मा होनो थाख्लाय नार्जारी आदाखौ फाहामनो थाखाय बिथाङा दैथायहरदों स' बिथांखौ आं मैयानो थेंक इउ जासिखाबायानो नोंथांमोननि खावलायनायावहाय फिन आपडेट होनो थिननायलाय आं दिनै फैनानै आपडेटखौ होबावबाय आपडेटआ बेनो कि बिथाङा दा न' फारसे फैगासिनो दङ आरो बिनि गेजेरावहाय दायो बिथांखौ आं बुंदोंमोन जे नों मास मोनब्रैसो सुथि लानानै था नोंथांनि देहाखौ थिग खालामनो थाखाय आरो बिथाङा बुंदों मास मोनसे आरो बिनि गेजेराव जानुवारि जेब्ला गोदान बोसोर जागोन अब्ला बिथाङा डिउटि थांनो गोनां जागोन मानो होनबा बे बारावहाय नङाबा एबसेन्ट लाथारनाय जाहैदों मिथिबायना एबसेन्ट लाथारनाय जाहैदों बेनिखायनो बिथाङा जानुवारियाव थांनांगोन आरोना स' बिराद मोजां थेंक इउ स' माच गड इसोरखौ जों गोसो गोरबोजोंबो माने थेंक इउ जासिबाय जे बिथाङा इसोरजों नायजाहरबाय आरो हामबायबो थेंक इउ स' माच बाखि खोथाया जाहैबाय नोंथांमोननि खबरा माब्रै आं नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनोसै एबार जाय फाराफारि जेसेबांखिनि कमेन्ट खालामनो हायो एबार नोंथांमोना कमेन्ट खालामदो आं नोंथांमोनजों दिनै गोसो गोथारै रायज्लायनोसैलाय नङा होमबा दासो खोनादों फंबाय अके आसा खालामो अके खेबसे बुंदो जय बर' हारिनि जिडि बड' सोलोंथाइया मा बुंदों सार आंनि चेनेलनि नामखौ बुंनानै होलाय खनसे प्लिज सार जेडि बड' सोलोंथाइ अके बिथाङा मोनसे चेनेल दङ आरो बे चेनेला मा भिडिअ आपल'ड खालामो आं बेखौ मिथिया लाभ फ्रम टु धेमाजि आदा थेंक इउ स' माच धेमाजियाव आं थांखांबाय दै धेमाजियाव थांखांबाय आं बाट माब्ला थांदोंमोन आं खोन्थानि धेमाजियावहाय आङो धेमाजि डिस्ट्रिक्टआव गोबाव जाबाय बिराद गोबाव जाबाय 2013 सोआवनो थांदोंमोन आं 2013 निफ्रायनो आं धेमाजि थाङासै बिराद गोबाव जाबाय आं धेमाजियाव खिन्थु धेमाजियाव थांखांबाय आङो आरो सिलाफोथाराव थांनायनि खारना जाहैबाय आंनि माने जोंनि बाबानि
जोंनि आफानि बिनानावा बेयाव हाबा जाहैदोंमोन आरो बेवहाय आलासि जानो थांदोंमोन जों बे समाव होमबा क्लास 6 सो जाहैगौमोनदां क्लास 5 6 ना 4 मोनथाय 4 मोन जाहैगोनदां 4 क्लास 4 मोनदां होमबा बे समाव थांनाय बिराद गोबाव समनि बाथ्रा बे थांनायाव अके मा ओंख्रि संखो आदा संथ'वाखै जेबो ओंख्रि गैथ'आ दै नोंथांमोना मा ओंख्रि संखो मिथिया दाथ' 7:20 जाबाय गामियाव दाथ' ओंखाम ओंख्रि संनाय जानाय उन्दुनाय सम जाबावबायसो दायो मिथिबायना खिन्थु जों दायो संथ'वाखै थोरसिखौनो दांथ'वाखै जोङो अके जय बर' हारिनि Love from Baksa, Jai Bodo Harini, Jai Baksa. Hello ada, आं sweet toastजों सा लोंगासिनो दं. Oh my god, सा लोंदों. Fobin, सा लोंनांसिगोनलै जाहाबो मालाय सा लोंनायखौ खोनानानै सा लोंनो लुबैलायबाय. सा लोंनांसिगोन जानाय नंला. Hello ada, आं sweet toastजों सा लोंगासिनो दं. बा बरिया. Love from Karbi Anglong, बाहाब गोबां जायगानिफ्राय नायदों माथो दिनै कार्बि आंलं होनना बुंबाथाय आङो जोंहा एक्सट्रा इउटुबार आरो बिनि गेजेरावहाय मा होनो जोंहा मिथि नार्जारी बिथांखौसो गोसोखाङो आङो बिथांमोना बे जायगानि नालाय माब्लाबा बेरायनो थांगोन अके आरो जिउथि नार्जारी आब' बे आंखौ लेंहरबाय थायो आरो सोरबा दंबावो अके टेक्निकेल भिडिअ सुरेश रामसेरे सोंदों कि आदा थाख्लाया माबाफोर जब मावो नामा स' बिथाङा साख्रि मावो गभर्नमेन्ट जब बेनो जाबाय पुलिसनि जब मावो अके एमबि बर' होननाय सासे सुबुङा बुंदों कि धेमाजि सिमोनसाफुरियाव फैब्रा आदा लेंहरब्रा फंबाय लेंहर थांगोन ना थांनायाव मा जादों मा खहा I will go आं थांगोन फंबाय नों जास्ट लेंहरल' आं थांनानै आंगा सांगा बहा थाहैनो ना आलासि आंहा न'खरनि मानसि दङ येस आं बे बाथ्राखौ बुंगोन सिमोनसाफुरियाव जोंहा न' दंमोन दै गोदोहाय आबौआ बेयाव हादान लाहैदोंमोन जाहैदों खिन्थु बे जायगानिफ्राय फैबाय बे बाथ्राखौल' मिथिगौ आं खिन्थु आलासि गैया माने जा न'खर सोमोन्दो थानाय गैया अके लाभ फ्रम कार्बि आंलं जाखांबाय बिनि गेजेराव दङ जोंहा love you abo from what is this यार आंखौ आब'सो नुबाय hey बेन्जामिन नार्जारी I'm not आब' आं सासे हौवा मानसि so call me bro brother अदालगुरिनिफ्राय बुंदों थेंक इउ अदालगुरियाव जोंहा आब' दङ आंखौ फंबाय असे बायदि अनो गोबांनो बेनो जाबाय जिरि आब' आरो लोगोसे उर्मि आब' आरो जिरि आब' आरो उर्मि आब' बिथांमोनखौ आंबो बिराद अनो आरो आङो अदालगुरियाव थांदों होनबाथाय सानखा जे आङो सनायखावराङाव थाबैयो आरो सनायखावराङाव आङो आलासि जाहैयो बेखौ गोसोआव लाखिखा आं थांगासिनो दङ ख्रिस्टमासाव आब'नि न'आवहाय ख्रिस्टमासा माब्ला जागोन आं बेखौ मिथिया खिन्थु बावगारबाय दाख्लैसो आब'आ खोन्थादोंमोन आंनो आं ख्रिस्टमासाव थांगोन आब'आ आंखौ थांनो थिनदों थांगोन आं ख्रिस्टमासाव अदालगुरि अके जय बर' हारिनि बिनि टाइटेल बिनि चेनेलनि नामानो दनेश्वर नार्जारी जय बर' हारिनि जाबाय बिनानो आंलाय मा बे जय बर' हारिनि जय होनना बुंनायखायसो आहा माबा नामानो जय बर' हारिनि जय बिना जोंनि बाक्सा गरेस्वराव फैफेरबायना नों ब्र गरेस्वराव थांखांबाय बाक्सायाव थांखांबाय खिन्थु नोंबा बबे जायगानि आं बेखौ मिथिला फ्रम तामुलपुर आदा येस लाभ इउ नोंथांनि भिडिअआ जोबोद मोजां जायो ओ माय गड थेंक इउ सो माच खुलुमबाय गोसो गोथारै आदा सना मा एसे समायना नों आंखौ समायना होननाङा समायनाखौ सोरखौ होनो आं खोन्थानि एग्जाम्पल सासे सिख्लाया बिराद समायना बिराद सुन्दरी बिराद बिउटिफुल स' बेखौ होनगोन समायना सासे सेंग्राया गोबां हेन्डसम नायनो मोजां बेखौ हेन्डसम बुंगोन मिथिबायना बेखौ हेन्डसम बर'नि खिन्थु समायना होनगोन आरोना नोंगौ बेखौ नायनो मोजां खिन्थु आं बेखौ जों डिभाइड खालामनांगोन बाथ्राखौ बिउटिफुल एन्ड हेन्डसम बेना सासे सिख्लाखौ जोङो हेन्डसम बुङा बिउटिफुल बुंगोन स' बिउटिफुल मिन्स समायनायाव थांबाय आरो हेन्डसमा हौवा मानसिनियाव थांबाय स' एप्लाइ खालामनांगोन जों मा हौवानि बेलायावबो थेंक इउ आदा हलि मलि सोर बिलाय
फुलमति बसुमतारी बुंदों आदा जाहा न'आव फै न'आवबो फै नांगोन कार्बि आंलंआव फैबा अके आं जेब्ला आपडेट होगोन थांगोन नोंसोर आंखौ खबर होबानो जाबाय लेंफैबानो जाबाय आं जेराव थांगोन नोंसोरथ' आंखौ मिथिखागोन नालाय आंथ' नोंसोरनि जायगाखौ मिथिनाय नङा नोंसिनि जायगाखा ला फ्रम टिपकाइ बासबारि डिस्ट्रिक्टखौ बुंना होनांगौ थेंक इउ स' माच टिपकाइ बासबारि ला फ्रम खैराबारि अ माय गड आदा क'क्राझार टेङापारायाव फैदो जोंनाव आलासि जानो लेंहर फंबाय मिस्टार बिपुल क्रिएशन कल मी ब्र नाम्बाराथ' दंखायो ला फ्रम अदालगुरि ब्रादार थेंक इउ स' माच बेंगलर मा होनदों ला फ्रम आदा प्रकाश फंबाय आंनि आब'नि सानै फिसाजो दं बिसोरखौ मदद खालामनांगौमोन मा मदद खालामनांगोन मामुनि ब्रह्म नोंथाङा आंनो खोन्थाहरबानो जाबाय दीपक रामसियारि बेंगलरनिफ्राय माबोरै दं आदा खबरा गोबां मोजां सलिड एकदम एवारनेस सांग्रांथि फर डु सामथिं इउनिक नोंथांमोननि अननाय जास्ट मेगनखौ जेलास सिस्टेमैल' नायनाङा खायसे सुबुंफोरा खौसेथि जों खामानि मावलांनो नाजानि येस खौसेथि बेनिखायनो जों बुंनांगोन खौसेथियै जय बर' हारिनि नङा होमबा स' आंनि कमेन्टखौ रिप्लाइ खालामबावा ओइस ब्रह्म कमेन्टखौ होफिनदो बिनानाव ब्रादारसो आदा नों इउटिउबनि अनगा मा खामानि मावना थायो इउटिउबनि अनगा आं मा खामानि मावना थायो इउटिउबनि अनगा आं फरायो बिजाब फरायो इउटिउबनि अनगा आं कडिं खालामो सोलोंथाइ लायो इउटिउबनि अनगा आङो निउस फरायो इउटिउबनि अनगा आङो एनजिअ सामलायो ससियेल वर्क खालामनो नागिरो खिन्थु बै ससियेल वर्क खालामनायखौ माब्लाबा समाव जों भिडिअ आपल'ड खालामो माब्लाबा समाव जों भिडिअ आपल'ड खालामा मानो होनबा अराय सम जों भिडिअ आपल'ड खालामबाय थायोबा मानसिफोरनि नोजोरा सानो देखायनाय देट्स वाइ बिनि थाखायनो आरोना स' आं बेखौ एसे माबानानै दोनथ'नोसै स' गाइस जोङो आदा थाख्लाइनि सोमोन्दै जों रायज्लायनो फैदोंमोन आदा थाख्लाइनि सोमोन्दै जों रायज्लायबाय गोबां सम दानोबा जोङो नोंसोरजों फेस टु फेस दायो रायज्लायनोसैलाय सम लानानै नङा होमबा लाभ फ्रम सनितपुर दिक्कियाजुलि ब्र अजय क्रिएशन थेंक इउ स' माच लेंहर माब्लाबा दिक्कियाजुलियाव आंखौबो मिथिबायना दिक्कियाजुलि थांफेरथाराखैलै आं बिराद थांनो गोसो जादों लेंहरलाय आंखौ माब्लाबा दिक्कियाजुलि गोबां थांनो गोसो जादों मा खबर फंबाय मा ओंख्रि संखो ओंखाम संथ'वाखै ब्रादार ओंखाम संथ'वाखै मिस्टार मागि आदा मा खौरां लाना लाइभआव फैदों थाख्लाइ आदानि आपडेट बेखौ नोंथांमोनहा आंखौ बुंदोंमोन आपडेट होफिन जेब्ला बिथाङा न' फैयो स' बिथाङा दिनै न' फारसे फैगासिनो दं बिथाङा गारि गाखोबायमोन जेब्ला गारि गाखोदोंमोन अब्ला बे समाव आं कल खालामफ्लांदोंमोन आरो बिथाङा दायो फैगासिनो दङ हग्राजुलियाव फैबायना आदा हग्राजुलियाव फैबायना सार जेदि बड' सोलोंथाइ फैफेराखै लेंहर आदा बाक्सानि मानास नेसनेल पार्कआव फैदो खनसे लेंहर आं थांफेराखै लामाखौ नुवाखै आङो गुगोलजोंसो थांनांसिगोन थांबाथाय आनला खानला जायो ओंखायनो रावबो लोगो गैयाबा बोरै थांगोन जोबोद मोजां नाङोलै आदा नोंनि भिडिअखौ नायना थेंक इउ स' माच शेयारबो खालामनांगौ वाट्सएपआव शेयार खालामलाय स्टेटासआव शेयार खालामलाय दानि जोंनि लाइभ खालामनायखौ फेस टु फेस आदा नोंखौ हेन्डसाम नुखायो जोमैस्रि बर' थेंक इउ स' माच अदालगुरि फैनो गोनाङा मा जाखो सार थांगोन आइ विल गो लाभ फ्रम दिक्कियाजुलि आदा नोंनि भिडिअखौ नायबाय थायो थेंक इउ स' माच डिजि अफिसियेल लाभ फ्रम टिपकाइ बासबारि थेंक इउ स' माच केरेलिनिफ्राय दादा रजे देमारि थेंक इउ स' माच भिडिअ हाय ब्रदार्स फैबाय दं हेलौ आदा नों माला हेलौ आदा नों माला हाबा लागोन खिन्थाहर ब्रा रन्जय नार्जारिया सोंदों आरोना
रन्जय नार्जारी मा सोंदों खोनानै आं नोंथांमोननि सिगाङाव रायजो राजाफोर बै रन्जय नार्जारीखौ नाय बे रन्जय नार्जारीया मोनसे कमेन्ट होदों बे कमेन्टआनो जाबाय हेलौ आदा नों माला हाबा जागोन खिन्था हर ब्रा आं दानो हाबा जाथ'आ आं हारसिङै थानो सुखुयो आं दायो जुदि हाबा जायोब्ला आं लाइफआवहाय जेबो जाथ'वाखै नालाय ओंखायनो न'खराव प्रब्लेम जागोन बेनिखायनो आं सिगांग्रो आंनि आथिङाव गसंनो नाजाग्रोनि रन्जय नार्जारी मा खौरां ब्र सनाराम ब्रह्मआ बुंदों आइ एम गुड पिके ब्र Love from Kokrajhar Kajigaon Gurudev Nagar. Oh my God, Gurudev Kalsa Brahma. Om Bu Buvaisa Tarsa Vita Bharinam Bharga Devasa Di Mohidyana Prasodyat. Om Mapu Jyoti Rasom Britam Brahmani Namostate Gurudev Kalsa Brahma Bar Sasriyanko. Sanju Setri Mala Haba Jano Sanko. Ang reply hokabai. You are great bro. Thank you so much Ratne bro. Brahmo. Thank you bro खोन्थानायनि थाखाय नोंनि भिडिअखौ जोबोद मोजां मोनो फंबाय I am from Baksa Borama Ormila Boro Thank you so much आब' Thank you क्रिसमासआ 25 डिसेम्बराव जायो ब्र Yes आं उदालगुरियाव थांगोन आब'नि न'आव सनाय खावरां गोसोआव लाखि बिसोर सानैबो दा मावरिया जाबाय बिमाबो गैला बिफाबो गैला बेराफारसे आंबो हाजासे हायाखै न' गंसे मोननायबा हामगौमोन मामुनि ब्रह्म प्लिज नोंथाङा आंनि कन्टेक्ट नाम्बाराव डिटेल्सखौ हर जों खौसेथि लोगो नांलायनानै आं हारसिङै हाया डाइरेक्टलि आं लाइभआवनो बुंखागोन आं हारसिङै हाया बिनिखायनो जों खौसेथि लोगो नांनानै बेखौ खामानि मावगोन जुदि हाथावनाब्ला नोंथाङा आंनि नाम्बारखौ ला आंनि नाम्बारा जाहैबाय 7740039057 प्लिज बे नाम्बारखौ लाबानो जाबाय नोंथांमोना गासैबो जेसेबां दं आं बेखौ आपडेट होनो नाजागोन खिन्थु जानला मानला नङा अनलि इमारजेन्सि थेंक इउ आं मोनसे स्कुल लुनो सानदोंमोन माने स्कुल बेनिखि लुखानाय बेखौ बायला जिला जानाय दङब्ला बेखौ जों ज' लोगो नांलायनानै बेखौ जों खौसेथियै खामानि मावहैनो सानदोंमोन आं स' बिनिखायनो सोरबाबा अबेबा जायगायाव गोबां इम्परटेन्ट दङब्ला भेन्सार स्कुल जेराव गभर्नमेन्ट स्कुल नङा खिन्थु स्कुला बिराद फरायसालिया गोबां इम्परटेन्ट बे फरायसालिया स' बेखौ लुथारनांगौ स' बेखौ जोङो मावनि लेट्स डु दिस स' बिनिखायनो नोंथांमोना खबर हरबानो जाबाय आदा ओंखामखौ खैथायाव जायो खुनु गद गैया ओंखाम जानायनि दीपक मोसाहारी बेंगलरनिफ्राय आदा माब्रै दं खबरा मोजां खबर सबरफ्रा एसबि बुंदों आदा आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खयराबारि बाट आं दाबो उदालगुरि टाउनखौनो नुवाखै बे मिनिदोंलै बिनिखायनो आंबो मिनिना होबाय मानि थाखाय फंबाय मानो नोङो नुवाखै टाउनखौ जारलालै दिस मैग्नेट ओके बिदन बरा बुंदों हाय गवानिफ्राय आं नोंनि भिडिअखौ नायना जोबोद मोजां मोनो फ्रम बरपेटा ब्र गवायाव थायो बिथाङा आरो बिथांनि मुङानो जाबाय बिदन बर थेंक इउ सो माच गवायाव मा खालामो नोंथाङा गाजा जादों आदा रन्जयनि कुइसनखौ एन्सार होनाया थेंक इउ सो माच ओ माय गड सोर 40 रुपिस सोना हरखो आंनोलाय बेनो जाबाय गाथाक डक्स वाह बे गाथाक डक्सआ आंनो बेसेबां हरदों 40 रुपिस हरदों आरो बिनि सिगाङाव सोरबा हरबावदों नामा आं बेखौ मिन्थिया माने बेबायदि सिरि सिरि रायज्लायदों आदा समयश्री बर' आं सिरि सिरि रायज्लायनायनि खारना जाबाय जाहाथे रावबो खोनासङा रावबो खोनायैनि थाखाय आङो सिरि सिरि रायज्लायदों जाहाथे रावबो खोनायैनि थाखाय आदा कार्बि आंलंआव फैया नामा रैसुमै बसुमतारी बिनानाव नानि लेंहर आंखौ आं थांगोन नों आंखौ लेंहर अब्लानो आं थांगोन एसके फंबाय ब्लग आंनिखौ मानो फरायासै आदा बे गाबदों दै बिनिखायनो आं बेखौ गाबनाय स्टिक माबाखौ होदों बे गाबदों नालाय
माबोरै बुंनो आङो गाबनाय नालाय ओंखायनो गाबनायखौ होनानै होबाय आङो गाबदों बियो एसके फंबाया बुंबाय आंनिखौ मानो फरायासै आदा आं नोंनि कमेन्टखौ आं नुवासै बिनि थाखायनो आं फरायासै अनजु मोसाहारि आदा आं नोंखौ नायबाय थानो मोजां मोनो नायदो नानि थेंक इउ सो माच नानि अके गुसुं गोलाव आं हा मा नाम बेलाय औ व्हाट इज दिस मा नाम बेलाय गुसुं गोलाव आं आयौ बाब्रे बाब नामानो बेबायदि डेन्जार खामाथो आदा नों ना आगोलनि गारनाया अबेनिमोन आरो मा मुंमोन आदा जिबा हो आदा मानो बेफोरबायदि सोंनो नाङा मानो बेबायदि लाइभआव सोंनो लुबैदोंबा पार्सनेल कल खालामना सोंनो हाया नामा नाम्बारखौ लानानै कल खालामनो हाया नामा स्रादनो मानो बेफोरबायदि सोङो लाइभआवलाय गनेन बसुमतारिया बुंदों मा बाबु अके मा बाबु आं मा बाबु आं नोंनि भिडिअ नायनानै ओंखाम जागासिनो दंलै आदा ओइस ब्रह्मआ ओ माय गड थेंक इउ स माच मा ओंख्रिमोन ना बेखौबो खोन्थालांबानो जायोमोन कुइसनखौनो सोंहोनाङामोन डाइरेक्टलि रत्नि ब्रह्म लाभ इउ आदा लाभ इउ टु जय बर' हारिनि थेंक इउ स माच आदा बाइब्रेड ओंख्रिया मा हा बाब्रेड ओंख्रिया मा नायगोना नाया आंनि कमेन्टखौ ब्रादार नाया हैत मा बुङोब्रा नों लिरनायखौनो आं बुजियासै आं फरायबाय खिन्थु सार सिगांनिफ्रायनो बर'फ्रा गावजों गाव हेफाजाब होलायनाया बांसिन जाबाय माथो दासो सार सिगांनिफ्राय बर'फ्रा गावजों गाव हेफाजाब होलायनाया बांसिन जाबाय माथो दासो येस नंगौ आंनि बिफाया कल खालामदों आंनि बिफानि रावखौ आं नोंथांनि सिगाङाव खोन्थानो दै हेलौ बाबा मा खबर आच्छा आं एसे भिडिअ लाइभ होदोंमोनलै बाबा दसे दानथ'नानै आं नोंखौ दा कल खालामगोन आं इउटुबाव लाइभ होदोंमोन दे होनबालाय ना अके ओंखाम जाबाय मा ओंख्रि बाब मासि बुरजा ओंख्रिलै बा दे होमबा आं नोंखौ कल खालामगोन दा अके गाइस बे जाबाय आंनि बिफामोन आंनि बाबा माने आंनि आफा थेंक इउ स माच कल खालामनायनि थाखाय लाइभ समावनो नोंथांमोना आंनि आफानि भइसखौबो खोनाबाय नङा होमबा अके मिजिं ब्रह्म बुंदों आदाखौ गासै सिख्लाफ्रानो मोजां मोनो आदाया हिनजाव सानै मोनथों थैस अ माय गड बाब्रे बाब मा बुंखो बिलाय अ माय गड होत मा आं खोन्थानो दे आं फरायना खेबसे खोन्थाबावनि आदाखौ गासै सिख्लाफोरानो मोजां मोनो आदाया हिनजाव सानै मोजां मोनदों सावसो होखो ना बोरसो होखो जाखो अ माय गड मा बुङो अ माय गड आंनि बिफाया लाइभ नायनांगौबा मा जागोनांगौ जाखोसै आयौ आंनि बिब'आ जुदि लाइभ नायनांगौबा मा जाखोसै बेबायदि कमेन्ट होनाङालै प्लिज डाइरेक्ट बोर सारस्रिनो लुबैदोंबा कल खालामहर नाम्बार दंखायोना मानो बेफोरबायदि फुगोन आं नोंखौ फुगोन डिजे अफिसियेल बुंदों आदा नोंखौ लोगो हमगोन माब्लाबा अके ब्र नों खनसे मिनि होदो नायनोसै फ्रि टाइमखा जोंहा अ माय गड मिनिबाय नोंथांमोना दायो मिनिबाय जानांगौ सिबि वारिया बुंदों आइलै रागा जोंनाय बायदिसो मुदानो आइलै रागा जोंनायसो बायदि मुदानो सोरनिया आंनियासो रागा जों माला 40 रुपिससो हरखो मा बुंखो दा बेयाव लिसि नरिस मिनिनाया बागदावलायदां नोङो मानो आं मिनिना थैनोसैलै मैना बसुमतारी नानि थेंक इउ स माच जायला बसुमतारी लाभ फ्रम बिश्वनाथ जाय बिश्वनाथनि हायलै रागा जोंनाय बायदिसो अके आदानि भइसआ जोबोद मोजां जायो हिटका थेंक इउ स माच बेनिखायनो शेयार खालामनांगौ नोंथांमोना मानो शेयार खालामा दसेल' नाय दसेल' जास्ट गारो दसे समल' सापर्ट दसे सम सापर्ट गैया मानो बिदि नेरसोन बसुमतारी दां
आं दासो नायनो समय मोनदों दादा आं सराइबिल जुमदुवारनिफ्राय आदा अके थेंक इउ जुमदुवार आदा बेसे बैसो जाखो मानो सोङो कुइसन सोंनाङा सिख्लाफ्रा बैसोगोरा जाबाय होनना बुंगोन कुइसन बिदि बैसोगोरा सिब थिब सोंनाङालै मानो बिदि सोङो आयु दुखुनि एक्टिंबो रोंथारगौ माथो रोंनाङामोन मा खबर आंखौ हायार खालामथों बिनिखायनो आदाया आंनि कमेन्टखौ नायासै अके नोंनाबा मा कमेन्टमोन ओइ ब्र जाखांबाय नामा जाखाङाखै जागोनसो रैसुमै बसुमतारी बुंदों आदा आंनि एग्जामा जोब्बा लेंहरगोन आदा नाथाय जोंहा न'आनो बारा मोजां नङा ओंखायनो लाजिलायलाङो लाजिनो नाङालै नानि आं खोन्थानि आदा आंनि एग्जामा जोब्बा लेंहरगोन आदा नाथाय जोंहा न'आनो बारा मोजां नङा ओंखायनो लाजिनाय नाङो बिदि होननानै बुंदों बियो मिथिबायना लाजिनो नाङा रैसुमै बसुमतारी नानि मानो लाजिनांगौ रैसुमै बसुमतारी गुड इभिनिं आदा जना आदाया बेसे फरायनाय डिग्रिल' मा खालामबावनो आदा पि बसुमतारी एस बसुमतारीनि खबरखौ दासान्दि माबोरै दङ आं खबर लाथ'वाखै फंबाय बिथांमोनहाबो खबर हरथ'वाखै ओंखायनो आंबो मिन्थिथ'वा आदाया साइरिनि प्लास्टिकखौनो खावनो अनबाय नामा आदाया साइरिनि प्लास्टिकखौनो खावनो अनबाय नामा सेरनि प्लास्टिकखौनो खावनो अनबाय नामा बेखौ बिसिनि अनबाय नामा होनना बुंनाय जादों नामाथाय मिथिला Come on मोनाबिलि just enjoy now okay enjoy bro enjoy okay आदा नोंसानाव साबेसे आरो सोर दं प्लिज खोन्थादो जोंहानि न'आवहाय आं आरो बाबा माने आफा जोंहा आबौ आरो आबै दं सिगाङावहाय जोंहा आफाया देरसिन जेनेबा जोंहा आबै आबौनि फिसाज्ला देरसिन बेनिखायनो जुदा जाबायमोन बाट दायो आबै आबौआ जोंहाजों माने थाफानो नागिरबाय बाट मानो थाफादों होनबा जोंहा मामि गैला आइ गैला जायनि जाहोनाव जोंहा न'खराव दायो आलाय सिलाय बायदियानोसै जाबाय बुंजायो मानो होनबा रावबो न'आव थाया आबै आबौल' थायो आरो आं बाहेरायाव थायो आरो ओमफ्राय बिनिखायनो माने आफायाबो बाहेरायावनो थायो आरो बिनि गेजेरावहाय दा मोनसेल' बाथ्राया बेनोखि जोंनि न'आवहाय हिन्जाव मानसि गैयिनि थाखाय आफायाबो ओरै थांलाय ओरै फैलाय बेबायदि खालामो अबा इथिं आलासि जाहैलाय अबा इथिंजाय खामानि मावहैलाय अबा इथिं थांलाय स' बिदिनो थांलाय फैलाय खालामबाय थायो बिथाङा स' न'आव थाया आरो बिनि गेजेराव न'आव थानोबो माने मानसिया माने एसे उसुखुथु जायोदां आंबो थाया नालाय उफाय गैया जेब्ला हाबा जागोन अब्ला ज' फेमिलि जागोन आरो हाबाखौ माला जागोन साख्रिबो गैया आरो फारसेथिंजाय लाइफआव साक्सेसबो जाथ'वाखै इउटुबाव भिडिअ बानाय मा साक्सेस जागोन बाट नाजादों बाट बेखौनो बा खायसे सुबुंफोरा गोबां बायदिसिना नोजोर होयो माथो उफायबाव इसोर दं इसोरा नुगोन गासिबो बाथ्राखौ आं बेखौल' बुंबाय ओंखायनो दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि बाथ्रा सोंबा बोरैबा नाङोलै आदाया हिन्जाव साब्रैसो मोननाया मा होनदों मोनमारथोंजै बर' हारिनि है दैहुं ब्रह्म मा कमेन्ट होयोब्रा मालाय बिदि कमेन्ट होनो मानो बेफोरबायदि साव होखो ना बोर होखो आदाया क'क्राझारनि सिख्लाखौनो लागोन बायदि मोनबाय आं नङा होनबा क'क्राझारनि सिख्लायालाय आंजोंलाय बोरै जानांगौ जाखो आं जाबाय आउट अफ बिटिआरनि आंखौलाय सोर गोसोथोनांगौ जाखोसै क'क्राझारनि सिख्लाया आंखौ गोसोथोगोन नामा आरो जात बुंथारो गोसोथोआ आदा आं नोंनि भिडिअखौ नायनो जोबोर मोजां मोनो थेंक इउ स' माच रैसुमै अनन्त नार्जारी जा मोजां मोनो फंबायखौ थेंक इउ स' माच जा फुदुं मारथारसै नामा साहा फुदुं मारथारसै नामा गैया फुदुङासै साहा फुदुंनो थिनदोंमोन आं फुदुङासै बोरै दं आदा जनाथन बसुमतारी दङ मोजाङै दं ब्रादार अके ब्र' मम' जानो लुबैबायमोन फैसा गैया जाबायना जेबो गैजा रोंला जेब लानोबा रां रुफा थानांगौनो दै नोंहा मोनथिया नामा ससियेल मिडिया फरायनो मोना नामा गोबां मानसिफ्रा लिरै होथारो एस नार्जारी हाय आगे प्रकाश हाय आब' मा ओंख्रि जाथ'वाखै आब' दिनै आदा माथो मिनि हालेथार मोजां जादों नामा अके थेंक इउ स' माच मिनि हाले जादों बिकज अफ आं दिनै हेपि
भाई लाइभनि थाखाय लादो माखौ लानो एसके फंबाय ब्लग गुड नाइट आदा आंहा गाबोन उदालगुरियाव थांनांगौ आं उन्दुनोसै ओके गुड नाइट बाय बाय ओके गाइस थैंक यू सो मच गाइस लाइव थानायनि थाखाय आंजों सरिलै आदा आं मोनथिनो लुबैना सोंफ्लांबाय नोंस्रानि फेमिलिखौ ओके इट्स ओके ब्र थैंक यू सो मच सोंनायनि थाखाय ओके आदा आंबो नोंनि भिडिअखौ बुब्लासो मोजां मोनो नोंसोर आंनि भिडिअखौ एसे एनै होब्लाबो माबा होब्लाबो शेयारखौनो खालामा जेसेबां भिडिअ होदों एसेबां नोंथांमोना शेयार खालामनांगौ आरोलै मा जेखियानो जाया मानो शेयार खालामनांगौ नोंथांमोना मोजां मोनोल' होनो शेयारखौनो खालामना होआ ओजों फारसे लाइभ नटिफिकेसना थाङा नोंथांमोननियावहाय लाइभ नटिफिकेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंबा बेल आइकनखौबो नटिफिकेसनखौ दाबायना होना नोंसोरो अब्लासो नोंथांमोननियाव भिडिअ थांगोन आरो बुंसिगोनलाय आदा भिडिअखौनो होआखै नोंसोर खमसे खम साबस्क्राइब खालामदों खमसे खम बे बेल आइकनखौ दाबायना होना बेल आइकनखौ दाबायना लालाय दानो साबस्क्राइब खालामदों लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना हो अके आदा नोंनि मबाइल नाम्बारा बड'लेण्डआव एभेलेबल दं नोंनाव सिख्लाफोरा कल खालामबाय थायो नामा नोंखौ मोजां मोनो है कल खालामा रावबो कल खालामा रावबो मोजां मोना ओरैनोसो बेफोर कमेन्ट ओरैनो खालामनाय बेफोर इदिसो बिदि कल खालामा नङा रावबो खालामा आरो बेफोरबायदि जानला मालाबा खालामनाङा प्लिज आइ राकास इउ अके आइ राकास इउ गासैबो लोगोसेनो बुंदो जै बर' हारिनि हाय मा होननाय जाखिलै आंखौ हाबा जाहोथारनो नागिरबाय आरोना बे आसबड वाइटिया गासैबो लोगोसेनो मा बुंदों बियो गासैबो लोगोसेनो बुंदो जै बर' जै हिनजाव गोदाननि सोरनि हिनजाव गोदाननि नोंनि ओइ साला नायब्लाथाय दोननो बायो जोबजासिम नायनो रायज्लायनो लुबैयो सम मोनाब्लाबो अके जोंब्लाबो सम थेंक इउ नोंथांमोनखौ बेखौ बुंनो सानो थेंक इउ स माच लाइभ स्ट्रिमा जोबसिगोन माने केमेरायाबो अफ जाबाय बाय बाय गुड नाइट बेटारि जोब्बाय केमेरायाबो गुड नाइट बाय बाय गुड नाइट जय बर' हारिनि